गोदाव सोराव जाथारग्रा दिनफ्रालाय खामानि गैया दामानि गैया बन्द'आनो बन्द' मा मावनानै जाबावगोनबालाय मास्टार बाबुनावसो दाख्लै माइरं राननाय कन्टेक्ट फैदों दा बिसोरबो ओंखारनो हागोन ना हायाथाय बेखौनो मावनांसिगोन बायदि मोनदों अब्लासो मैया मोनजासिगोन नङाबा गैला बे बारावथ' बन्द'जोंनो बन्द' रानजोबसिगोन साननानै मोनला बे मास्टार बाबुनिखौ रायज्लायहरनांसिगोन माथो आसोला ओंखारनो मोना होननानै दल' जिरा दं माथो नंगौथ' आरो हाबैनो नामा हाबैनांगौ आसोल oi asal asal le oi asal hai oh asal माथो खालामनोब्रा बन्द' दिन जेबो खामानि गैया दामानि गैया माले बन्धु खुगाखौ इदि बन्द करिले ओंखाम मोनजागोन जानो औलै माबा मोनसे उपाय खालामदो औलै बेखौनो सानबाय दंमोन आङो दहायनिफ्राय इसोराव जिरायनानै बै मास्टार बाबुनाव माइरं राननाय कन्टेक्ट फैदों बेखौनो बिनांसिगोन जोङो नङाबा गैला माइरंआ रानबाय जोंना नङाबा बिनोसै नामा होमबा बेखौनो मावनांसिगोन थांनांसिगोन दामा दंना गैया बेबा गैलालै आंनिबाथ' दं खोमा नाम्बार दंबा फन हरदोब्रा नोंहा फन खालामलायला डाइरेक्ट सिद्दा थांनानै बिहैखानोसै मानसि न' होमबा दं दा होमबा थांसै होमबा दे होमबा माथो खालामनो बेखौनो खालामनांसिगोन लंपेन्ट गानहैसै आं थाब थौ लोगोफोर जाबाय मोनबायलै बे मास्टार बाबुआ एबार मावले खानांगौ जेरैबाबो मोननांगौ मोनबायलै मास्टार बाबुआ दंना गैया मोनबायलै ओइ मास्टार बाबु न'सो सासना दोनना हरब्रा गिनानै टेगाव दोनना हरब्रा माथो गामिनि सेंग्राफोरसोलाय बन्द'नि दिनखाय माथो खालामनो मानो जेरै न' सिंफ्रावनो गोलांनानै दंना दे जिरायफै दे जिरायफै बेथिं थांगोन ना मानसिबो गैया थांनोथाय सियाराबो नै जायो दे दे हा माथो खौरां लानानै फैलाबायखो दिनैलाय दाथ' कर'ना भाइरासनिबो लकडाउनजों बन्द' नोंथांमोनाबा मानि थाखाय फैखो दे गैलालै सार बन्द'आव उदैफ्रानो राननानै गैलायलांला मा मोनजागोन मा मागोन सामफ्रामबो बन्द' माथो सारनाव माबा माइरं राननायनि कन्टेक्ट फैदोंनो बेखौसो बिनो नायनो होननानै फैदों जों एसे उपाय खालामनांगौब्रा फैदों नाथाय बे बन्द'नि समाव लकडाउन समाव नोंसोरनो बेफोरबायदिखौ रिक्स होजानाय नङा बायदि आं सानदों गोसोआव होदोब्रा सार हागोन ना जोङो नोंसोरबो गामिनि बेकार सेंग्रा आदसा बे लकडाउनजों लोगोसे कर'ना भाइरास जानायनि ओंथिखौ नोंसोर बुजिदोंब्लाथ' ओंखारनाङामोन बिदि फैसा कर'ना होनबाय थायो कर'नानि भाइरासनि मिनिखौ मिथिगौ नामा कर'नानि मिनिंखौ बुजियोब्ला नोंसोरो गामियाव बिदि ज' जाजाय ओंखारनायबो नङामोन दा बे 2019 नि डिसेम्बर मासनिफ्राय
Covid-19 जायखौ बुङो कजों कर'ना बिआइजों भाइरास डिजों डिसेस बे जाहैबाय 2019नि डिसेम्बर मासाव सोमजिनायखाय Covid-19 बुङो दा बेखौ नोंसोरो बुजिनांगौ बे कर'ना भाइरासआ जानायनि उनाव जे पृथिबियावबो सब बिदि लकडाउन जादों बै जोंनि भारतबर्षनि आसामावबो जों दा जाफैदों बयबो होननाय मथे जोंनिया दा दखान बन्द'जोब जि नांगौ जों थांनानै लाहैनो हाया बायराव बाइक लानानै ओंखारबाबो दखानाव संनाय खावनायबो बुजानाय नोंसोर मिथिनांगौ ना बेखौ आरो मोनसे खोथा कर'ना भाइरास जानायनि उनाव जे पृथिबिनि मानसिफ्रा लकडाउन जानानै एसे मानसिफोरखौ जिबन बासायदों बिसोर गाव गावनो बुजिनांगौ ना दिनै सरकारा होदों माइरंखौ फ्रि होदों अबयसे नंगौ नाथाय बेसेन गैयै माइरंखौ लादोंब्लाबो नोंथांमोना साननांगौ बे खामानिखौ डाइरेक्टलि हेन्डेल खालामनाङा आरो बयनिबो गेजेराव नुखादों आखायाव ग्लभ्स गाननाय मास्क गाननानैसो बेरायनांगौ होननानै नाथाय नों आं थानायाबो 1 मिटार जानासो थानांगौ नोंसोरबो गरम जानासो आंनि सिगाङाव बिदि दादागिरिसो देखायफैदों माथो नोंसोरलाय आं होनो हानाय नङालै नोंसिनो बे खामानिखौ नोंसिनि आखायाव होबा रायजो राजाफोरजों आं सोंखारिनाय जागोन बेखायनो आं सानदों नोंसोरो जुदि बिदि गरम जानानै थानाङा जि समाव लकडाउनसिम होदों मालासिम खुलिगोन बेखौ मानिनानै था आरो गामियाव जिबायदि सोलिदों मोजाङै सेफटि थानांगौ बयनिबो गोजान 1 मिटार थानांगौ होननानै बुंदोंलाय बेनिखायनो बुंदों गावनि न'खराव थानाय साखोन सिखोन जानानै बयबो दा बे कर'ना भाइरासनि समाव नोंसोर बेबायदिखौ लुबैनायखौ आं होनो हाया आं माब्लाबो होनो हाया आं गामिनि बे सासे फोरोंगिरि जाबाबो आंहा सनमाननि खोथा थागोन बे खामानिखौ आं दा लकडाउन हिसाबै बन्द'आव गावनि आखायाव फैदों बेखौ आं नोंसिनि आखायाव हगारना होनो हाया माब्लाबो होनो हायालै आं नोंसिनो नोंथ' मा लेक्सार होदों मा मा बर'नि बुंनायखौ बुजियासै नामा इंराजिनि बुंनांगौ नामा नोंसोरखौ बे कर'ना भाइरासनि बागै हा बुंनांगौ नामा अब्लासो बुजिगोन माने होनबा नै इंराजियाव बुङोब्ला जि कर'ना भाइरासनि जानायखौ इंराजिनि बुंलांसै आं फंनैसो नोंसिनि सिगाङाव मानोना नोंसोर बुजिथाराखै बुंनोसै आं This is the very dangers of coronavirus disease from 2019 and December month is coming from all of the world. This is mainly country born from China. So you know that all the lockdown situation time, stay safe, stay home, stay healthy. So you must don't go in the outside and around the world of the lockdown. So you have to be relaxed and you stay home, stay safe and be healthy. That is. मिथिबाय बेखौ कर'ना भाइरासनि नोंसोर जुदि इंराजि फंनै फंथाम लाइनखौ बुजिब्ला नोंसोरो देरहागोन आरो गावनि जिउआबो रैखा जागोन ओइ थांदो आंखौ बिदि टाइम बरबाद खालामबाय थाना आंहा गोबां खामानि मावनांगौ दङ मानसिफोरनो गोबां रोखोम हरनांगौनि खामानि दं थांदो आंनि समखौ बरबाद खालामबाय थाना थांदो नोंसोरो आच्छा सार गोमारला होनबा जोंनो आं होनायालाय होनाया नोंसिना बिदिबा लोगोफोर थांसै ओइ गामिफ्राव आरो ज' ओंखारबाय थाना दे बेफोरबायदि आं ओरैनो दङा Oi sir, what I know? इंराजिनि मा बुखिखौ जेबो बुजिनानै मोनासै आङो साला You what you? सानखोना माखो जोंबो रोंगौलै सार Master, Obama, this race on is Ami, Regaing and running. Nggak मा बुखिखौ ब्रा सार रोंगौ Coming. What? No English. What? Roenggo bra, I go to फरायनायलै माथो सानदों दा जेरावबो थांनो मोनला लोगो हमनो सानब्लाबो लोगोखौनो मोनला बबाव दं नोंसोरा बे लकडाउनखौ मानिनानैनो आङो दिनै नोंखौ आसा खालामगासिनो खोमा आसा खालामो नोंबो जेरावबो ओंखारनाङा बे बेमारा जाबाथाय
नोंनावबो हाबा सना नों मोजाङैनो था सना आंबो मोजाङैनो दङ जोंनि बे कर'ना भाइरास COVID-19 नोङो मोजाङै फालि सना I love you सना I love you